खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 27 सेप्तेम्बर 2023 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिंनो लाबाय। मेष राशि साना जोबोर गोजोनै जागायगोन। फुंनिफ्रायनो मोजां खौरां मोनगोन। न'खरनि बयजोंबो रंजानो खाबु मोनगोन। बृष राशि खाफाल गेवगोन। न'खराव जुलिनि रादाब फैगोन। न'खराव गोजोननि थासारि जागोन। मिथुन राशि जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। देहायाव बेराम आजार नुजानो हागौ। साना गुलाय गुजायजों बारगोन। कर्कट राशि गोनांथि गैयाब्ला बायजोआव ओंखारैया गाहाम। जाब्रबथायजों मोगा मोगि जानांनो हागौ। सानै हयै आगानखौ सुरनांगोन। सिंह राशि मोजां हाबा मावनानै दिन्थिनो खाबु मोनगोन। सुबुंफोरजों मान होजागोन। साहस बांगोन। कन्या राशि सानखौ रंजा बाजायै बारहोहरनो हागोन। साननाय हनाय जाफुंनायाव गोसोआ रंजाखांगोन। तुला राशि आंगोफोरजों खोथा बाथ्रा गोरोबलायै जानो हागौ। दुखु दाहा सहायनांगोन। साना गोजोन गैयै जागोन। वृश्चिक राशि खैफोदा नेनानै थागोन। बायजोआव ओंखारोब्ला सांग्रां थानांगोन। बायदि रोखोमनि हेंथा नुजाथिनो हागौ। धनु राशि गोबावनिफ्राय मोननांगौ रांखौ दिनै मोनफुंगोन। नांगौ मुवा बेसाद सोरजिनानै लानो हागोन। गाहाम सान जागोन। मकर राशि दायखौ दोनखुमानो नाजागोन। गुबुननि मदद नागिरबायगोन। सानखौ गिलुं गिलुङै बारहोनांगोन। कुम्भ राशि आनजादनि मोजां फिथाइ मोननो हागोन। रांखान्थि सुद्रायनायनि गाहाम लामा नुजागोन। जिउआ मोजां फारसे दावखोगोन। मीन राशि गोरोन्थिनि थाखाय आसि थुजागोन। गोसोआ लाजिखांनाय मोनगोन। मोदै हुगारनांगोन। दिनैनि राशि फोरमायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखाय आनान गसाइनाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।